हाग्रामा ब्रिज दंना गैया? दङ बैयाव। बैयाव दं ओमफ्राय प्रमद ब्रिजआवबो दं। 17 बोसोर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ दैदेनलांबाय। बिनि उनाव प्रमद बर' सारा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 5 बोसोर बिटिआरखौ दैदेनबाय। दानिया फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थिनि गेजेरजों सोर बिटिसिनि चिफ जागोन नोंथाङा मा सानो? बिटिसिनि चिफ जानायावथ' दा नै नैबे लामाया बिसमुरि टु सरलपारा थांग्रा लामा बे मिथिबाय ना? भुटान थांग्रा लामा। नायदो बे लामानि अबस्था। दिनैसिम इउपिपिएल सरकारा खै बोसोर जालांखो? खै बोसोर जाखो? जाबायलै एसे माबाया जासै 5 बोसोरानो जाबाय। 5 बोसोर जाबाय। 5 बोसोरानो जाबाय। अब्ला दासिमबो बे लामाखौ नायस'नाखै आरोना बिसोरो? मा अबस्थायाव दं लामाखै? लामानि अबस्था एखे। बुंबा दुखु मोनो जोंना बिटिआर सरकारनि मानसिफ्रा नङा होमबा? जाय हक बेफोरबायदि लामाफोरखौ बे बुंनो थाङोबा भुटान थांग्रा लामा अरिजिनेल लामा बे मोनसे एकदम मेन लामाथार। दा सरलपारा थांनो होनोब्ला बे लामाजों थांनांगोन उफाय गैया मोनसे खोथायाव। ओरै सान्थिफुरजों थांजायो थांजाया नङा थेवब्लाबो नैबे क'क्राझारनिफ्राय जानानै थांग्रा लामा मेन आरो। दा बेफोरबायदि लामाखौ मावनानै होआब्ला बिटिआराव थाखानाय लामाफोरखौनो मावना होआब्ला बर' ओनसोल एलेखायाव थानाय लामाफोरखौ नायस'नाब्ला आरो सोर नायबावगोन? हेमन्त मामाया फैनानै बेयावथ' नायफैया नङाना? बेखौ नायनांगौ दायथ' जोंहा दा प्रमद बर' सारनि बिटिआर सरकारनि नङा होमबा? नै लामानि अबस्थाफ्रा नै बै समनिफ्रायनो आं फैगाफ्रामबो गाज्रि नुफैयो माने बे लामाखौ। नोंसोरबोथ' गाज्रिखौनो नुबाय थाखायो दा? गाज्रिखौ नुबाय थाखायो। गाज्रिखौनो नुबाय थाखायो। माब्लाबा मोजां नङा बे लामाखौ। गैया। दस्रा लामाफ्रा जोंजोब्बाय खिन्थु नङा होमबा? जेरै दस्रा लामाखौ मावना होदों बेफोरबायदि मावना होबा मोजां जागौ बयबो सानो नङा होमबा? औ मावोबा जों पाब्लिकफोरनि थांलाय फैलायनि थाखाय बिराद मोजां जागौ आरो। मोजां जागौ। मावनानै होयोबा। जों दायो नैबे समाव जोङो फेसबुकनि आंनि गासै सिनायथि बा एक्टिभ फलोवार्स लोगोरिफोर दङ। ओरैजाय दङ राहुल सुखे, बिथाङा क'क्राझारनिनो। आरो ओरैजाय दङ जोंहा मुसाहारि गौरांगा ब्रादार। दा आं फैदों सनितपुरनिफ्राय जोबोर मोजां बिथांमोना आंखौ रिसिभ खालामनायनि गेजेरजों दिनै फार्स्ट टाइम आं सरलपारा भुटान मालाबाबो नुफेराखैमोन। दायो थांगासिनो दङ जोङो बेवहाय बेरायनो आरोखि। दा जोङो अलमस्ट दिग्लियाव दङ। दा हाबबाय जोङो रिजार्भआव नै। दा जों थांगासिनो आरोखि मिथिबायना? दिग्लि रिजार्भआ नायबायना आरोना मिथिबाय? नायना ला। दा नेनानै थाथ' नोंथांमोन जोङो डाइरेक्टआव जों थांनानै नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो लामाफ्राव माबा मोनसे सुन्दाय गोनांफोरबो ओंखारो बे जायगायाव मिथिबाय ना? नुयोब्ला नोंथांमोननो दिन्थिलांगोन मिथिबाय ना? स' नङा होमबा? नंगौ एक मोजां। औ थांगासिनो दङ जोङो। अबसे लामानि अबस्थाफोरखौ नायदो। बे लामाया एकदम भुटान थांग्रा जोंनि माबानिफ्राय आसामनिफ्राय बुंनो थाङोबा मेन दा बिटिआरनि टप लामा बियो भुटान थांग्रा सरलपारा थांग्रा ना? होमबा बे लामाया मानि खारनाव मोजां जाया आरो बे गोजौजों बर'फोर दंजोबो बे रिजार्भखौ बारनानै। दा एसे मोजां जानांगौ नालाय जोंहा बिटिआर सरकारा एसे अनोब्ला मोजां जायोमोन गासै रायजो राजाफोरनि थाखाय। मानो होनबा दिनै बे लामाजों अनलि फर बिटिआरनि मानसिल' हान्थिया, भुटाननि मानसिफोर हान्थियो। जोंनि आसामनिनो गोबां जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैयो बे लामाजोंनो हान्थियो सरलपारा थांनो थाखाय, गोबां जायगाफ्राव बेरायहैनो थाखाय। गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बा किसुमान फरायनाय मानसिफोर दान्दिसे सम मालाबा सुटि मोनोब्ला स्कुलनिफ्राय न'आव लिभ लानानै फैनो मोनोब्ला बेरायहैनो दसे सम बेरायहैनो होननानै माने बे लामाखौ गोदोनिफ्राय बानायनानै दोनो। आरो बे लामानि अबस्थाया बिराद गाज्रियाव दङ नै। माने दै जाना दंजोबो आरोना लामाया गुगालाजोबना दङ नै प्लास्टारफ्रा सेस। आरो आगोलावथ' नायजाबावानो मिथिबाय? आगोलाव नायजाबावनो नुलांगोन नोंसोर नायबाय थानो हागोन। आरो रिजार्भखौ नायना ला आरोना ओरैबायदि नाजारा फैसा बरिया। सिखिरि नायबा नै सिखिरि बरियानो नै मिथियो ना? बिराद समायना नै लोगोफोर लामायाव नुबाय दा मा नुदों सिखिरिजों गौरांगा ब्रादारजों माबायदि सिखिरिखौ होथाब बानायगासिनो दं आरो दा बिसोरो नायाखै माने नै so sweet very beautiful नै आरा मेंग्राबो दङ जोंहा आरो आरामिया नोंसिनि बिटिआरावथ' हाग्रामा ब्रिजआ दङ नै। हाग्रामा ब्रिज दंना गैया? दङ बैयाव दं ओमफ्राय प्रमद ब्रिजआवबो दं। गैया प्रमद ब्रिज गैया नोंसिनि बिटिसि ओनसोलाव?
हाग्रामा ब्रिजखौथ' दं होननाय खोनानो मोनदां खिन्थु प्रमद ब्रिज दंना गैया? जोंहाथ' नैबे चिरांनि सिमा ओनसोलावहाय माने बानायनाया बानायबाय सिगांनि हाग्रामा सरकारा ओमफ्राय दाथ' फ्रायानो बुंनो थाङोब्ला जोंहा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा दिनैसिमाव बेबायदि गिदिरथार ब्रिज मुंदांखा बानायथ'नाय जायाखै। बिथाङा हयथ'बा उननि समफ्राव बानायगोनबो जानो हागौ बा बानायाबो जानो हागौ, बेखौ जों बुंथ'ला आरो। ओमफ्राय दाथ' जोंना हाग्रामा सारनि ब्रिज दङ बिराद गोलाव, खाथियावनो थानाय साहाजों सापागुरिनि साहा, ओमफ्राय दा हरै आइफवालियाव दङ जोंहा दि जाब्रां ब्रिज, बेबो हाग्रामा सारनिनो सरकार समावनो बानायखानाय। दा एक्जेक्टलि माने जास्ट सरकार हिसाबै माने प्रमद सरकारनि मानसिफ्रा बे दालांखौ माने अपेनिं खालायनानै होनाय जादों आरोखि। नोंथांमोननि जिथुनाखि चिरां जिल्लायावनो जा बा बिटिआर ओनसोलावनो जा थांनाय आगुनि जिथुनाखि चिफ हाग्रामा महिलारि जायखौ बुङो, बिथाङा बांसिन खामानि दामानिखौ मावनो गालांखो ना दानि गोदान सरकारा? बुंनो थाङोब्लाथ' जोङो नैबे 17 बोसोरावहाय मावनाय नुथायखौहाय जोङो हाग्रामा सारनि आमोलावहाय बांसिन नुदों। खिन्थु दा नैबे गुसुं सम 5 इयार नैबेसिमावहाय जोङो प्रमद बर' सरकारनि सालायनायावहाय दासान्दि एसेबां खामानि दालां बायदिसिना मावनायखौ जों नुथ'नाय जायाखै। ओरैनो फिसा फिसौ गामि ओनसोलफोरावहाय दंग' बान्दो बायदिसिना मावनायखौहाय जोङो नुनो मोन्दों। हयथ'बा गोलाव सम बिथाङाबो सरकाराव जुदि थाबाय थानो मोनोब्ला मावलांबाय थागोनबो जानो हागौ। दा बेनो आरोखि। खिन्थु जेनाखि गिदिर गिदिर दालां ब्रिजफोर मावनाय, बियो मोजां खामानियाखौ जोङो बांसिनै हाग्रामा सारखौ मावनायखौहाय आङो नुनो मोन्दों आरो। 17 बोसोर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ दैदेनलांबाय, बिनि उनाव प्रमद बर' सारा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 5 बोसोर बिटिआरखौ दैदेनबाय। दानिया फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थिनि गेजेरजों सोर बिटिसिनि चिफ जागोन नोंथाङा मा सानो? बिटिसिनि चिफ जानायावथ' दा जोङो नुबाय थादों, जोङो माखासे गामि ओनसोलफोराव गिदिंनाय हिसाबै हाग्रामा सारनि दैदेननाय एबा हाग्रामा सारजों माखासे गोबां जगदान जानायखौ जोङो नुनो मोनबाय थादों। दा बिटिआराव जे बुंनो थाङोब्ला नैबे 2025आव दा नुनाय बायदिब्लाथ' हाग्रामा सारखौनो जोङो चिफ जाफिननायखौ जोङो नुनो मोन्दों आरोखि। माखासे गिदिंनायनि बेलायाव, जयनिंनि बेलायाव दा हाजार दाब दाब गुबुन गुबुन जायगाफ्रावहाय लोब लोब गामियाव गैयालाबो 10 कहर 20 कहर बेबायदि हाग्रामा सारजों जयनिं जानायखौ जोङो नुनो मोनबाय थादों आरो। नोंथांनि साननायाव मा थारैनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया फिन आरोबाव बिटिसिनि चिफ जाफिनगोन होनना सानो नामा? आंथ' हाग्रामानि जानानै एबा आङो बिपिएफनि सासे कर्मि जानानै आङो सानो माने जोंहा हाग्रामा सारखौनो जोङो चिफ बानायफिनो होननानै जोङो सानबाय थागासिनो दं आरो। गोबां रायजो राजायानो मतामतनि गेजेरजोंहाय हाग्रामा सारखौनो चिफ जाफिनजानो लुबैनायाव एक्टिभ दंजोबो आरो। थेंक इउ।